बिबारिलानाव थांनो होननानै थांनायानो जायासै। बरिं मोनथारदोंलै रांखावरि सनाखौनो एसे फन खालायनि र'। अ हेलौ सना मा खालायदों? सना आफाया सोरखौ सना बुंखो? आङो हमनानै मोनासै सोरखौबा सना बुंखो। आफाया सोरखौ सना बुंनो हागौ? आइनो खिन्थाहैनि र'। आइनो खिन्थानाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन? नाङा दे खिन्थाया। अबाबा आइया बेखौनो सानबायसो थागोन, दुखु खालामबाय थागोन। ना आफाया बेलेग हिन्जावफोरजों रायज्लायबावो? आङो हमनोनो हाला। आङो आफानि उन थांबाबो जागौमोन। र' आरो आफाया आंखौ नुदोंना नुवाखैमोन? आंखौ नुफ्लाङासै खोना? नङाबाथ' बियो आंनि सिगाङाव बिदि सना होनना रायज्लायनाय नङामोन। आइया आफानि रायज्लायनायखौ मिन्थिगौना मिन्थियाबा? अ आफाया बेनिखायनोथ' जोंफोरखौ सेया खालायो। नङाबाथ' सिगां आफाया एसेबांबो बिदि नङामोन। खेफ्रायालाय आगोलनिफ्रायनो खेफ्राखार'। नाथाय खेफ्राबाबो जोंफोरखौ मोजाङै बाहायोमोन आरो मोजाङैबो रायज्लायोमोन। ना बेदर मिठाइ आखाइफोरखौबो गारनानै जायामोन। नाथाय दा जोंफोरखौ जुनार रखम बाहायो। आंनिबा आफाया बेलेग हिन्जावखौ गोसथोयो खोना? बेनिखायनोथ' जोंखौ आफाया सैला। आफा नोङो मानो बिदि जालांखो? आफा नोंखौ आइया खथ' अनखायो। थेवब्लाबो नोङो गुबुन हिन्जावखौ मोजां मोनबावो। आइया मा गाज्रि जाखौ देनाय? नोङो दि आइखौ गारनानै हिन्जाव गदाय लाबावनो नागिरदों। मा जागोन दा? आइनो खिन्थाहैनायानो हामसिगोन खोनालै। र' एसेनि र'। हरगोनलै हरगोन। मानो एसेबां सिन्था खालायबाय थादो नोङो? नै दसे उनावनो सकआव थांनोसै र'। मानो बुजिया नोङो? दे दोनथ'नाय आङो लंपेन्ट गस्ला गानहैनि। दे जागोनलै। बारा सिन्था दा खालाय सना। जारलासोलै रखरा। दिनै माथो नानि गाहुगानो खमथार। नायालाय बिक्रि थांजोबगोन ना थांजोबालै? थांनायबा हामगौमोन। फैसाबो गैथारा जादों। दिनै मानसिफोराबो खमथार। मोनासिगोनबो माथो। दा थांनायावनो खोमसि जायाथ'। मबाइलबो गैया टर्चबो गैया। आं दिनै थांसै खोनालै दसे थानानै। अ सासे फैदों र'। আন্টি পুঠি মাছটো কেমানকে বিক্রি করছা? পুঠি মাছটো না 30 টকাকে বেচিছো খুৰা। বাপ্পাৰে পুঠি মাছটোকে ইমান দামত বেচিছা না? পুঠি মাছৰ দাম ইমান নহয়তো, 10 টকা 15 টকাতে পাইতো। খুৰা ক'ত ভাব আজিকালি 10 টকা 15 টকাতে। আগৰ দিন নাই না আৰু খুৰা 10 টকা 15 টকাতে পোৱা। বাদ দিয়া নলাং যা তোৰ পুঠি মাছ। বাপৰে বা ইমান দামৰ মাছ কিনাত থাকি কণীকে আগজোৰা কিনাই ভাল হ'ব মোৰ। আজিকালি এক বস্তুৱে কিনি খাব নোৱাৰা হৈছে হা। বস্তুগিলাৰ ইমান জোৰ দাম হৈ গেল। आंलाय बायगोनसो सानदोंमोन। गैया बायासै। नुइ लाजिगै बिबारिया नाखौनो फाननो लाबलायबाय। दादैसो माथो। बेसे दामाव फानदों नोंलाय नाखौ? नाखौ ना माबा फिथिख्रि नाखौ 30 राङै फानदों दादै। आरो बोथिया नाखौ 60 राङै फानदों। आरो गोरि ना सें नाखौ 40 राङै फानदों दादै। फिथिख्रि नाखौनो एसेबां 30 राङै फानदों आरो नोङो? माबा दादै नाया दाम जाखादोंना। बेलेगफोराथ' 40 राङै फानदों। दादै नोंनो नांगौबा आङो 20 राङावनो होगोन दे। नाङा नांसाबबाय आंनो नोंनि ना। सोंनो हाया साला सोंबानो खि बायनाय जायो नामा? सोरबा बायगोन दे नोंनि ना। मानो बिदि दादैया? आंहा ओरैनोबाबो टेनसन जाखादो। मा जागोन दा? माथो रावबोआनो लांला। थांनोनो हामसिगोन नामा न'आव? सानाबो हाबसिगोन माथो। नङाबा दसे थाथ'बावनि दे। फैनाय गिनो लागायालाय बारा गैया र'। नाथाय मोनसे दसेसे जायगा दंना बेखिनियावसो एसे गिनाय मोनो आङो। मा खालामनो दा? थांनाया हामगोन ना थाङैया हामगोन? आधायानो दंबावो नाया। हे इसोर भगबान जेन आंनि नाखौ सोरबाफोर बायनो फैयो दे। सासे फैबावदो र' बिबा बायगोन ना बाया?
কি বঢ়িয়া বঢ়িয়া বৈতালি মাছ ঐ ভণ্টি মোক বৈতালি মাছটো এক পোৱা জুখি কিনে দিয়াচোন খৰি বৈঠা মাছটো লাগে ভণ্টি লাগে দিয়াচোন কিমান দাম ভণ্টি খৰি বৈঠা মাছটো 60 টকা ইয়াতে কম বেলেগত কিন্তু বহুত দাম 90 টকা 100 টকাকে বিক্ৰী কৰি আছে লয়ে খৰি দে ভণ্টি এক পোৱা দিয়া জুখি কিনে দিয়াছো দিয়ক খৰি बे गस्लाखौ लांनोलै आंलाय कनफिउससो जालायलांबाय आङो गस्लाफोराबो जा बुरजा दंखायोना आंनियाव बेनिखायनो आरो स्टाइलिश गस्ला लांनांगौलै बेलेग गामियाव थांगोनना सेंग्राफोरा नुगोन आंखौ बे फाख्रा सिख्रा गांसे गस्लाखौबो लांनोसैलै आङो आरो अबे गांसेखौ लांनाया हामगोन हाफ पेन्टखौबो लांगोन र' आङो गुसुं हाफ पेन्टखौ आंखौ सिम्पोल गस्ला गानबाबो हट सेक्सि नुखायोलै गुसुं गानाबाबो आंखौ हट नुखायोलै आरो आङो जेबो देलायखायाबो सिम्पोलैसो थांखागोन ओरैनो सिम्पोलै थाबाबो आंखौ आइसाव रायराय केट्रिना रानि मुखर्जी रखम नुखायो आंथ' आङो देलायनो गोनांबाबो सेंग्राफोरा आंखौ नुनानै फिजालायगोन बियो आङो रावखौबो फिजाहोनो गोसो गैया बेनिखायनो आङो सिम्पोलैनो थांगोन आरो जुदि आंखौ बिसोर गामियाव जुदि फसायनानै लाखियो मा जानांगौ दिनै बापरे बाप देलायनानै थांनो हानाय नङालै रखरा अबावबा लाखिजागोनसोलै आं सोरजोंबा बापरे बाप दानो हाबा जाया आङो गायदोसो आङो गायदो की जिंदगी में सिर्फ खाना पीना सोना और खिले को नहायो नो शादी नो बर्बादी सिर्फ खाओ पियो उंदुबाई करो खिबाई करो और घूमो इस गस्ला को वो लांबाय करना पड़ेगा ओइ जवानी अबाव थांनो नागिरदों नोंलाय आयंकी घर में मालाबा मोजां बोथोरफोराव थांनो हाया आरो नोङो एसेबां अखा बोथोरावनो थाङो नामा सोरबा नोंहालाय मा जादों ताला मोखां आं गैयाबा तारमाने हासिसि मोनगोन नोङो मानो हासिसि मोनबाय बायनो आंलाय मोजांसो मोनगोन आङो नों गैयाबा होनबालाय मानोथो आंखौ बाधा होनो फैदों नोंलाय ताला मोखां बुंनाय बोथोर गाज्रिखायनो बुंदों आरो बोथोरखौ नायबाय थाबा आङो बेखौनो रानलांगोलै मानसिया न'आव थाबाय मानोथ' होनबा दाउ बेदरबो मोनजाया अमा बेदरबो मोनजाया आरो आङो दाउ लान्सिखौ एसेबां बुथारनो होबाय गैया रावबो बुथारासै बेदर रायख'साला मालाथो फैगोन नोंलाय फैला आंखौ नोंसोरो सैयाना थांसै आङो ओंखामसो उखैसोबायलाय ओंखाम गोजाखौनो गरनैसो सोना लाहैनोसैलै आङो गथ'आलाय मा फैमारला नामा बेथोनोबो हास्लायस्रि जाथारगोनलै गायदाया गैयाबा थांगोन दे माखौथ' एसेबां गोबाव थानांगौ थाब फैबानोथ' जायोना न'आव आंखौ दा सोर एदावगोन ताला मोखां होननानै बेबायदिनो दावराव मानसिफोरा न'आव गैयाबा हास्लायस्रिबो मोनो आरो थाबाबो दावराव गायदाया थाब फैबा हामगौमोन न'आव आयु मोनाथारबाय माथो आब'आ मानो दाहालागै मोनफैला हे इसोर भगवान आब'आ जे न'आव मोनफैयो दानो नङाबाथ' खोमसियानो जासिगोन माने खोमसि जाबायानो बिखै थाङिफोरखौनोलाय मानोथ' नेथाबनानै थाबाय थायो फैबानोथ' जायोना आजिखालि दिनखालफोराबो गाज्रि जालांबाय फैनांगौ सेंग्रा मानसिबा एसे बेलेग दा सिख्ला मानसि गिनायसो मोनजोबबाय आङो आब' गेदेरा मा दाहालागै मोनफैयाखै ओहोलै गिनायसो मोनजोबबाय आङो थाबैनो फैनांगौ बिखै थांजोबाबाबो मानोथ' जथाबनानै नेबाय थायो देनाय खोमसि जाबोबायानो नायनाय आगै गिसोबायसो आङो आगै थु नङाबा आब'खौ ससे नायहैनि आब'आ मा बुंलांनायमोन जोंफोरखौ न'आवनो थानो होनायखौ नोङो खोनायाखैमोन आरो दरजा मारिनो थानो होनायखौ फैगोन आरो दखानफोराव हाबदों खोनादे बेनिखायनो गोबाव जादों ओंखाम संला नामा गोबावथार जाबाय दा आरो संनायावनो खोमसि जागोन बोरै जागोन जोंफोर ओंखामखौ आरो आब'आ थाबायबोनायावनो उखैबोयोना
ओंखाम ओंख्रि संनोनो जेबोखौनो गोसो गैला आङो बिखाखौसो दुब दुब मोनगासिनो फैगोनलै आंगि थौ न'आव हाबना थानोसै थौ आब'आ एसेबां मोजाङै बुंलांखादो आंनिया एसे गोबाव जादोबो हानाय होननानै खोमसिबो जानो हानाय होननानै नोंसोरो मोनाबा न'आव हाबना था होनना बुंलांखादो एसे मोजाङै थेवब्लाबो माबा गिनाय मोनसोदो आङो थौ मोनाबाय ओंखाम ओंख्रि संहैदो अनला खारै संगोन होननाया मा जाखो संला नामा माला देगोन माला संगोन नोंलाय संनायालाय दानो जागोन र' देना दोनखादों आङो नाखौ सायबाय ओमफ्राय नाखौ सायथ'वाखै र' गैलालै अबाव दङ नायालाय आंनो सायनोसै दे नोङो रोंगोन ओंखाय रोंबाबो रोङाबाबो सायनोसै आङो नोंनिया माला जागोन माला ना सायगोन माला ओंखाम संगोन माला अनला खारै संगोन हरनि 9ता 10ता जालायलांगोनलै बियो लाइनफोर थाबा बेलेग बाथ्रा जोंहा लाइनबो गैया टर्चबो गैया मबाइलबो गैया केरासिन थावबो गैया खोमसियावलाय नोंलाय बोरै संगोन आरो बोरै जागोन देनाय थु मा खारै रनाय आब'खौ खेबसे नायबावनि आङो आंनिबा आब'आ दखानफोरावनो हाबदों दे जोंफोरनोनो मेथाइ लाबोनो नागिरदों खोना गैया दाहालागै फैयाखै फैगोन दे बियो दखानावनो हाबदों जोंफोरनोनो मेथाइ बायदों खोना बियो इसोर भगबानासो मिथिसिगौ आरो हे आफा बोराइ बाथौ इसोर भगबान आब'आ जे न'आव थाबैनो मोनफैयो आं मार गिनाय मोनसोबाय बै मोनसे दरसेसि जायगाखौबा बारना फैबायना फैयाखै बै जायगाखिनियाव एसे गिनांगौ दाखुफोर थासोयो बै जायगाखिनियाव मा जागोन दा जेबो जायालै फै ओंखाम संहैनोसै माखारै दा आब'आ दोखो मेंग्लिना फैगोन ओंखाम मोनजानांगोन ना बियो नंगौ र' थेवब्लाबो आं दा बोरै संनो गोसोखौनो मा गिनाय मोनखादों बै दरसेसि जायगाखौनो गियो आङो आगोलबो बै जायगाखिनियाव मानसिफोरा मालाय खोनासोदोंमोननो बै जायगाखिनियाव बासा न'खरसेबो मानसि गैखाया हे आब'आ दाहालागै बारबोबाय दे बै जायगाखिनिखौ आरो दाथ' खोमसि जाद्रायाखैना खोमसि जाद्रायबासो गिनांगौ मोनफैगोन दे बेखौनो सानबाय थानाङा थुदोलै ओंखाम संनो थुदो नोङो ओंखाम सं ओमफ्राय आङो नाखौ सायगोन थां होनबा नोङो नाखौ सायहैथां मा थांदोलाय नोंबो थुदो ओंखाम संखानो दायो नोंनो खस्थ' मोनगोन ना हराव ओंखाम संनो खोमसिनो फैदो आब' फैदोलै फैगोन दे थौ हे भगबान आबाखौ रैखा खालाम गैया ओंखामखौनो संहैनोसै दे दखानावनो हाबदों खोनादे जोंफोरनो मेथाइ लाबोनो थाखाय